हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय मादै लाहानि न'आव फैदों आरो जोङो मादैनि फिसाजोनि पनसमरि दोङो। लोगोफोर नायलांबाय था मा मा खालाय नोंथांमोनखौ आं खिथिलांबाय थागोन। नायथिं गासैबो जिरायजोब्बाय ओमफ्राय नै मादैनि फिसाजोआबो जिरायबाय ओमफ्राय दायो बिमाया खालायगोन आरो नियमखौ। Hindi siya lagi na siya. लोगोफोर नुदो नै बिमाया फार्स्टआव नियमखौ खालायग्रोबाय। फिथाइ सामथाइ मोनबा ओमफ्राय मा होनो संनाय बुस्थु आरो इदिनो दय सिरा बुन्दिया मिस्टि माबा माबि मोनबा आइटेमनि आरो बिमाया जाहोग्रोबाय। बेबायदिनो गामिनिफोराबो साब्रै साबासो इदिनो नियम खालायबाय आरो। दे दिबा पका ভালকে গুলো দি দে মাদিয়া ফাইদো নালাগে nggak mau dong saya na niam tuh apa aja mas tinjon hol Kelantan sini Pak. Baik, baik. Kelang ke sini. Dah honzo lagi honzo. Honzo apa? Rozu bahin sabut siapa je mas Fra? नियमफोरा जोब्बाय नै दायो जानो जों प्रसाद जानो गासिबो लाइनै जबाय। लोगोफोर प्रसाद जानोसै नै ओमफ्राय दिनै बिसिनियावनो दिन थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय।